खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गिबि रादाबखौ फरायनो लादों आं लथासबि नार्जारि। बे समाव फोसावनो लादों बिटिआरनि गेलेमु बिथिंनि मोनसे रादाब। तामुलपुर बियाबनि एमएलए सलेन दैमारिनि बानजायनायाव रायजोआरि थाखोनि गिबि खेब Mla Cup Volleyball Tournamentनि फाइनाल गेलेनाया थांनाय सानखालि मोनाबिलियाव जोबनानै थांबाय। आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्ड आरो उत्तर प्रदेश वारियर हानजानि गेजेराव बे भलिबल बादायलायनाया गोख्रों जायो। लोब लोब नायगिरिफोरनि नुजाथिनायाव तामुलपुर जिल्लानि कुमारी खाथियाव खुंजानाय बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव उत्तर प्रदेश वारियर हानजाया देरहासारनो हानानै ट्रफी आरो रांनि बान्थाखौ आजावनो हायो। तामुलपुर बियाबनि एमएलए सलेन दैमारिया देरहासार बान्थानि ट्रफीखौ गावनि आखाइजों गथायनानै होयो। एमएलए सलेन दैमारि आरो जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया फाइनाल गेलेनानै बेखेवनानै होनायजों लोगोसेनो एमएलए सलेन दैमारिया बुंथियोदि बे बादायलायनाया थारैनो मुहिथाव आरो गोख्रों बादायलायनाय जादों। जेसेबां सुबुंफोरखौ आसा खालामदों बेनि बांसिन रायजोफोरा नुजाथिनायजों बे गेलेनायखौ जाफुंसार होदों आरो जोंनि लाइमोनफोरा रंजानायखौ लादों। बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा खेला गेलेनायनि फारसे थुलुंगाखांनाय मोनगोन होननानै बुंथियो। फुटबल गेलेनायजों लोगोसेनो भलिबल गेलेनाय फारसेनिफ्रायबो जोंनि ओनसोलनिफ्राय राफोद गेलेगिरि दिहुननाय आरो समाजारि गेना खान्थिनिफ्राय उदां खालामनाय थांखिजों बे भलिबल बादायलायनायखौ खुंनाय जादों आरो फैगौ समावबो खुंलांबाय थागोन होननानै एमएलए सलेन दैमारिया फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बिटिसि हायुङारि गावखुंथायनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बे बादायलायनायाव बाहागो लानानै जोंनि गेजेराव रायजोआरि थाखोनि भलिबल बादायलायनाय खुंनायखौ एमएलए सलेन दैमारिनिसिम साबायखर बावो। बेनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाय आरो हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया फैगोन आरो लाइमोनफोरा थुलुंगाखांनाय मोनगोन। खेला गेलेनायनि फारसे जौगाखां थुलुंगाखां होनायजों बिटिआर सरकारा आथिखालाव गोबां राहाफोरखौ लादों होननानै बुंथिगिरि काथिराम बर'आ फोरमायथिबावो। जोंनि ओनसोलाव बांसिन फुटबल गेलेनायखौ जों नुनो मोनो। नाथाय फुटबलजों लोगोसे भलिबलाबो मोनसे मुलुगनां थाखोआव जिहेतु भलिबलनिबो मोनसे जायगा दङ। दा बेखायनो फुटबलजों लोगोसे भलिबलखौबो जोङो जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय मोनसे थुलुंगाखां होनो हायो। जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गुबुन खामानियाव बा गुबुन आथिखालाव माखासे जायफोर खामानिफ्राव दिनै जोंनि लाइमोनफ्रा माब्लाबा सम बारहोनायखौ नुनो मोनो। गथिखे बैफोरबायदियाव सम बारहोआलासिनो गोनांथि गैयै खामानियाव सम बारहोआलासिनो गेलेनायनि गेजेरजों जाहाथे गावखौ दालांनो हायो, बे मोनसे थुलुंगाजोंनो जोङो भलिबलनि मोनसे गोदान जांख्रिथाय जों बिटिआरआव लाबोनो थाखाय नैफोरबायदि हाबाफारिखौ जों खुंदों। उननि समाव बेनिख्रुइ साबसिन जागोन आरो गुबुन रायजोफोरनिफ्राय गुबुन गोख्रों भलिबल हान्जाया बेवहाय बाहागो लागोन। दा बेवहाय जि बादायलायनाय जे गोख्रों मोनसे बादायलायनाय जादों आरो बेवहाय बादायलायनायखौ जेसेबां सुबुंफोरखौ जोङो मिजिंथिदोंमोन बेनिख्रुइ डाबल बेवहाय सुबुंफ्रा दिनै बे बादायलायनायखौ नायदों आरो नायनानै रायजो राजाफ्रा गोजोननाय लानायजों लोगोसे गोबां लाइमोनफोरखौ जों रंजानाय नुदों आरो बेनि गेजेरजों उत्साह मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे जोङो थासारि दिनै नुनो मोनदों। दा बेनि थाखायनो आङो नैबे भलिबल टुर्नामेन्टखौ अर्गेनाइज खालामनानै गावखौनो गोग्गानाय मोनदों। मानोना नैबे मोनसे जोंनि कुमारीघाटा बा तामुलपुर समस्तिनि सिङाव नैबे मोनसे हाबाफारिखौ बा भलिबल चेम्पियनशिपखौ अर्गेनाइज खालामनायाव थारैनो तामुलपुरनि गेलेग्रा गुबुन बिथिङाव गेलेग्रा जोंनि गेलेगिरिफ्रा थुलुंगाखांनायखौ जों नुनो मोनदों। बादायलायनायाव दिनै इउपिनिफ्रायबो बाहागो लाफैदों आरो आसामनि गुबुन मुंदांखा जोंनि क्लाबफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। आसाम पुलिसानो होन, एसिबियानो होन, जोंहा बेवहाय सरबगानो होन, टंलायानो होन, बा जोंनि तामुलपुरनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो बजालिनिफ्राय बाहागो लादों। थारैनो बियो मोनसे जोंनि ओनसोलाव थुलुंगानाय लाबोदों आरो मिजिंथिदों इयुनाव नैफोरबायदि राफोद गेलेगिरि जोंनि ओनसोलनिफ्रायबो जों सोरजिनो हागोन। तामुलपुर बियाबनि एमएलए बिथां सलेन दैमारि बिथांनि दैदेननायाव मैया 4 आरो 5 फेब्रुआरि मैया आरो दिनै बेवहाय बुलुर जि बादायलायनाय बे बादायलायनाया जाबाय थादों। दिनै बेनि जोबथा गेलेनाय बादायलायनाय दा बेवहाय नुनो मोनदों बेयाव खालि माने जोंनि बिटिआर ओनसोलनिल' नङा, आसामनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों आरो आसामनि बाहेरनि रायजोनिफ्रायबो बेवहाय बाहागो लादों। दा जिखिनि आं खेलाखौ नायबाय बेवहाय जोबोद मोजाङै खेलाखौ गेलेनाय जादों आरो दैदेननायाबो मोजाङैनो दैदेनदों। बेबायदि जि मोनसे माने इनिसियेटिभ, बे मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों
जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि जि मोनसे खौसेथि जोंनि गेजेराव जिखिनि लाइमोनफोरखौ जौगाहोनाय जोङो लाइमोनफोरखौ आगोलाव माने आवगायनानै लांनो हानाय बेबायदि माखासे थासारिखौ जोङो बेबायदि बादायलायनायनिफ्राय जोङो लानो हायो। दा बेनिखायनो दिनै आं बिथां तामुलपुर बियाबनि MLA बिथां जलेन दैमारिखौ आं साबायखर होनदों, हामबाय होनदों। जि मोनसे गिबि जागायनाय बे बुलुर बादायलायनाया बियो कन्टिनिउ जाबाय थाथों आरो बेबायदि माने गेलेनाय बादायलायनायनिफ्राय बेबायदि इभेन्ट्सफोरनिफ्राय बेबायदि हाबाफारिफोरनिफ्राय जोङो ओनसोलनिफ्राय जायगानिफ्राय माने मोजां माने जोङो लाइमोनफोर जोङो इयुनाव सोरजिनो हागोन बे मोनसे मिजिंखौ जोङो खालामनो हायो आरो बे मिजिंखौ आं खालामदों दे फैबाय थानायाव नैबे जोंनि जिखिनि ओनसोल जोंनि बिटिआर ओनसोल आरो बिटिआर सरकारनि जिखिनि माने गेलेमुखौ लानानै जेरैबायदि माने थांखि बिथांखिफोर लादों आरो बेबायदिनो गरन्थ लानानै जेरैबायदिहै जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खखरनिफ्राय लानानै दुरान्ड कापनिफ्राय लानानै बेवहाय माने गुबुन माने गेलेमु बे गेलेमु जिखिनि आयदाफोर बे आयदाफोरा सोलिबाय थादों आरो बे हिसाबैनो बेबो मोनसे बिटिआर माने सरकारनि नङाब्लाबो बियो जलेन दैमारिया बेखौ सामलायदोंब्लाबो बे गमामायैनो बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ दावगाना लांनायनि मोनसे बियो स्टेप होननानै जोङो बुंनो हायो आरो बेखौ जों स्टेप होननानैनो बुंगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।